समाज सिबियारि लाइमोन दिपेन बर'नि बिहोमथाय। भेरगाव जिल्ला गेलेमु आफादा थुब्बा बुलुर आजावबाय। थारै समाज सिबियारि लाइमोन दिपेन बर'नि अनफावरि गोसोजों थुलुंगाखां होनाय हाबाफारिया बाख्नायथाव। मा बे बाख्नायथाव हाबाफारिया? फै जों मिथिना लानि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव महकुमानि मोनसे फिसा गामि गालासुबा। बे गामियावनो जोनोम लाना लाइमोन बैसोआवनो रायजोनि खामानि मावना मोजां मोनग्रा दिपेन बर' बिथाङा सेप्तेम्बरनि 1 खालार खालि भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि गेलेनाय बादायाव थुब्बा बुलुर होना गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनायजों अनथोब होबाय। बेल' नङा, बिथाङा गोबां फसंथाइफोरनोबो गावनि गोहो थानायाव हेफाजाब होबोबाय थादों। मख'नांगोन बिथां दिपेन बर'आ निउज 24 बड'लेण्डनि सासे सामलायगिरिबो लोगोसे निउज 24 बड'लेण्डखौ गोबां थुलुंगा होना मदद होदों। निउज 24 बड'लेण्डनिफ्राय बिथांनिसिम सुख'हायै गोजोननाय हरबाय। लोगोसे बिथांखौ अराय मोनबाय थागोन आसा फारियो निउज 24 बड'लेण्ड। Come to News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.